บ่ไอ้นี่จ้าน่ะदासो माबा नुदो इयो खेबफ्रे जागोन इनिनो कमि जानानै दंमोन आंनिनो आरो फिथा र' इयो जायाखैना मायो बे जाबाय माला फिथा नैसो जेवार फिथा जेवार फिथा नोंफोर आंनो गोलैबाय खावा ओमफ्राय आंनि इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिजों गासैखौबो बरायहरबाय जोंहा दिनै फिथा देगोन जों जाया नारेंखल सुरखिनो रेडि खालामगासिनो फैबाय थाखायो नोंहालाय 1 2 3 4 5 6 7 7था आठथानि 8था नारेंखलनि मा होनोमोनलाय बेखौ फिथा लारु बानायगोन ओमफ्राय नै लाफा मैद्रु जालायनोसै दिनै माबा मा होनोमोनलाय माबा जानानै बेदर जानानै मैया अगालि मोनलायनि मैद्रु होख्लायनोसैलाय मैद्रु नङा खारै बेखौ एवगोन फिथाखौ दाबो देहैयाखै मोननै थानायमोनबा सुखिग्राया माबानि ओइ मानि होनदोंमोनलाय चेन्नाइनि केरेला ए माथो मा खरखायासो गबोबाय मा जागोन दा इदिसो खोमायो सुरखि जाया खोमा हो नङा ओमफ्राय बोरै सुरखिगोन इखो थखा गोबा जानबाय आहा लाइखौ एवग्रोबाय लाइ गिदिर आंनि बारिनि लाइ गिदिर एवग्रोबाय बेनि उनाव खारै संगोन ओमफ्राय दुन्दिया बाथोन देबाय बास हो गैया आजकाल लान्स खारैयावनो जाननानै होफिनबाय आङो आख्लायनानै माने मैद्रुसो संदोंमोन नालाय जेबो बिदिहाय लेथ्रा माबायाखै बेहायनो संफिनबाय आङो सोर बिदि खालामो दे आख्लाय सङो आं बिदि खालामो थ' बेहाय जेबो खारैसो नालाय संख्रि होगोन बिदि जायोना नोंसोरो लाफा खारै एकदमबारे थाव साव जानो बिराद बानाय मोनबाथाय मालाबा बिदि जानानै होनोसै आराम मोनगोन खारै एसे बारा मोजां एकदम बानलु सानलु होआदो बिदिनो आरामसे जाबाय थासै संनानै होनोसै खामानि मावबाय नै आइदे नैलाय गावफ्लेलांजोब्बाय मा जाखोसै बेलाय आठथाखौबो माबाबाय मा आरो मानो लांफैदो नै नोंनिया नैसो गोजान दोन दै गांदोना दै नुवाखै मालाय हाया दे नोंसो बिनिनो दिन आरो बानलुखौबो देन्जार थाखनायावसो माबाना होखायो बाथोन देनाय दैखो ओमफ्राय सासे मानसिनि खामानिखौ खोन्थागोन आङो मा सान हर जोंना सान हर खामानिया इनो जाबाय बाबा सान हर खालि पकेट एफएम खोनासंनाय माबा नङा बाथोन देफै बाथोन दुन्दिया बाथोन होबाय पारफेक्ट मोनबाय जोंना बियो लाफा दोलो लटब एन्दिब्रा नै सिबिं जावगासिनो फिथा देनो थांनो रेडि जाबाय थांनोसै फिथा देनो आयं लाहानाव देहैगोन जोंहानि न' गाहायावहाय नै बाबायना जोब्बायना इनिफ्राय जोब्बाय इनिफ्राय ओमफ्राय बे सासेयाथ' गथ'आ नै नों थांसै नै बेखिनिखौ देगोन जोंहा दिनै माबा देनो मोना माथा माइरं माने लावदुम हमनो मोना नालाय आबैथिनिया बोसोरसे जायाखै ओंखायनोथ' माइब्राल' देगोन लांनोसै सिबिङा इखिनि सिबिंनि लारु सारु बानायालै ओरैनो बे माबा एनथाबनि थाखायल'सो जागोन लावदुमथ' संनो मोना जोंहा ओमफ्राय बेखौ न'आवनो देसिगोन दा माबायावनो थौसियावनो बेखौ गालांनोसै दालाखौ नांगौ दालाखौ बेखौ लांनो हानाय नङा नै बेखौ बे सोना लांसै मागो दिनावहाय जायहा दिंखि दङ मानसियानो जोंहा ओमफ्राय बे आयं लाहानाव थानाय दिंखिया बिराद गोदो गोदायनि जों उन्दैयाव थाबाथाय उन्दैयावनो थानायावनो आरो देबाय थायोमोन बिसोरो आनैमोन आइमोन ओमफ्राय गोदोथ' माबायावसो बे दिंखियावसो देनानै जायोमोन ना माइरंखौबो माइरंखौसो जानायदो फुङावनो सिखारनोसै दुता दाउला गिसिरबानो ओमफ्राय देनोसै केकायदुम
दा आरो नुवाखै हिनजावफोरा जि आजादि जाबाय दानि हिनजावफोरा जावखानासो लाबोनो होलायो आयाथ' बाबागोन ओमफ्राय गाबोन थां गाबोनो नोंसिनि थाखायनो आपलड होनो मोनाखै दाबो आं थांनो नायखादोंमोन नाथ' सफैबाय हा मिथिया दिंखियाव बिखि रावबो गैथ'वा ना आलासि जानो फैदो जि दिंखिया नै भाग्यआ मोजां रावबो देफैयाखै दे सोरहाबा देबाय माबाबो दोनथ' आगोलनि फिथा मोनजाबायानो आलासिबो फैबायलै जोंहा बिगुमै आब' आयं लाहानि नै बिथांनि नोंलाय सोरानि ज' आं आइडिया जाबायना जों सानैखौ एखे नुगोना नुवा बेयो आंनि बिफा उन्दै बे जोब्बाय बिदि खालामनाया दानि उन नायफिनलाय माबायदि जाखो मेगनालाय मा जादों मिथिया माबा मेगना नै गोजा माबा दानि दसे उन्दुदोंमोन भिडिअखौनो सुट खालामाखै लाफिनसै आं रागा जोंना इलाय गोमो मालाय माबा मोनारखौ लादों ओमफ्राय आंनि आन्दासाव नै बेखौ थुन्थियानो संथारदों माखै आल्ट्रा मडेलनि सान्द्रि जेरावबो बायनानै मोना बे सान्द्रिखौ देदो गिस्टिक खिनि दंबावो खिनिखौ देबाय आङो ओमफ्राय आंखौ नोंसोरो जनोल' फैदो साननो हादों आंबो देखांबाय दसे गय जानो नै खामानि मावनानै देफैबाय था सानफ्रोमबानो मोदोमा हामगोन जानांला डाइटिं थानाया ना बावगारलाय डाइटिं मोनो आङो डाइटिं थादोंमोन ना बावगारलाय मिन्थाव नङा बेयो जाहैबाय माबा रायख'नि निसानि नायनोसै ओमफ्राय मोनसे खसा खोथा खोन्थानि आं लाजिया आंनिख्रुइ रानिया बांसिन देनो रोंगौ आं बारा रोङाखै मानोबा देनो मानोबा माने देफेराना आङो ओंखायनो रानियाबो देफेरानो खिन्थु इयो रोंसिनो आंनिख्रुइ टेलेन्ट आसे ছোৱালীটোৰ रोंसिनो वाह बेहेन वाह मा नै जाना दासो माबा नुदो इयो खेबफ्रे जागोन इनिनो कमि जानानै दंमोन जोंनि देनायाव नुवाखै हगार नोङोनो वाह ओमफ्राय मा जाखो दा मानसि खें नायासै हा मा जाखो खेबफ्रेगोन हेलाबाय बाल्थिङाव एसे हा मानदि बिराद माबाथार जाबायलै मोनालायबाय नै ओमफ्राय नायलाय आं जि लाबोनायखौ आयासो स्लेब जोमबाय बेनिखौसो नै बानायनिखौ जोमबोबाय आं लागायनोसै बानायनाया नैबे जाहैबाय ओइसो बेयो नै नारेंखल सुरखिनाया नारेंखल सुरखिनाया नङा दसेलाय नारेंखल सुरखिनाया हरानो थैगोनलै माखो देखायो दा आङो ओंखाम खालायगौ माने नारेंखल सुरखिनाय सिखाय इसिङावसो दंमोन माबा सिबिं एवग्रोसिगोन जाया इखौ एवाखै ये हो गया हमारा हो गया ये एवसिगोन नै बेखौ थाबाव होनायनि एवग्रोबाय इखौ
फाइनालि आब' सनाया खामानि नागिरै मोनसे मोनबाय सिबिं अननो होदो अननो नागिरदों थब थब होनदों मा नारसो नाङा इखो आं माने थबसियाव देगोन सानदोंमोन बारा मोदोमनाय मोना आङो थबसियाव देबासो मोनो थबसियाव देबा मोदोमनाय मोना मोदोमनाय मोनसिनो ओमफ्राय बांद्राय खामद्रायबाय सिबिङा मोनामनायसो मोनबाय के नुयो एमन गिदिरखौ लायना लागायलै इनोखा ए मानि जाजोबखोनि बिनिखायनोथ' जायालै बिदि मडार्न आधुनिक जुगनि बिदि मिक्सिफोरानो जायाखैना दा बेखौनो मिक्सिआव देनो होदों आंखो जायाखै जायाखैथ' आरो सिनायैनि नालाय होनखादोंमोन ना सनालि बसुमतारी खामानि मावोब्ला माबा मोनसे भुल जायागौ मानि खामानि मावनाया कमप्लिट जाखाया होननानै एगेइन सिनिया गोलैजोबबाय इफोर इ मोनामनायखौ बोरैबा मोनथारदोलै सिबिंनि मोनामनाया बानायबाय फिथाया ओइ बानायबाय नै सेन्देला गानदों सेला लाना फैना खबसे दे मा खालामो लाय थांनाय फिथाया जानोसै फिथाबो आलु ओंख्रिखौबो आं थुना गावथारनाय आरो लाना फै यस लाना फै जल्दि तारातारि नों सालोंला बावा आंनि सना जालायदो जा मामा आंनि सना जालायदो आंनि सोमोन्दै हो आंनि सोमोन्दै जांगोन ए गोजानालै हेपि मागो दमासि बयनिसिमबो फार्स्ट फिथा जोंहानि न'नि अरदाबनिफ्राय फार्स्ट फिथाखौ मोदायनो हैबाय ना बाबा मोदायनो हैबाय गोथैनो हैबाय बोरे औवा बन लायनि आं सेकेन्ड फिथाया आंनि नै पुलिस बोरे ओइ साख्रि फुदुंया मानलै सोरबा सासे फुदुंनि ओइ हाय बेनोथ' इखौ थाइसे जानानै फुदुंनि ए माथो गावनो हमनो हाबाय बे जादो इखौ खोथा गोसोखांलायदों आङो गोदो जों उन्दैयावथाय राखेब आं साबबाबो जोङो मागोआव आलासि जानो फैबा आंथ' गुवाहाटियाव थायोमोन नालाय ओमफ्राय मागोआव आलासि जानो फैबाथाय अदाबाव ओरैजाय मान फुङावनो सिखारोमोनलै बे टाइमाव बा फिथा संगोन होननानै बुङोबाथाय अदाबाव लारि ओरैजाय जमानो सोरगिदिं बेंखनजोबना थागोन आरो इखो जे मागोनि मेम'रि बेफोरो जोंहानि न'नि मा इयो दानि साहा फुदुंहैनो अर्डार होबाय साहा फुदुंहैनोसै आङो संख्रिनिसो सायाबो एसेथ' ज'यै ज'यै थाबाय थानो मैगंखौनो सायदों आं मालायनि संनाय नायबाय थाबाथाय उन्दुनोसो ओंखारो जेबोआनो जायाखै नायलाय मिरामिस फुलकबि टमेट' मटर मिक्स भेज दिनै जोंना फुलकबि आलु मटर बिलाहि गाजर फुलकबि आलु बिलाहि गाजर फुदुंखांनानै ओंखाम जाननानै खांबाय आङो बेबायदि फिथाखौ इयो 3ता गाहामसिम सङो उन्दुजोबो ओमफ्राय आंसो बोरैबा मोननानै दसे जनानै थायो होनबाबो एसे गोबाव थानाया सावजोबखायो फिथाखौ दै जगोन खाव थंनो फिथाखौ सावबाय थागोन इयो फुङाव सावा हरावनो सावजोबखाजोबो आं आरो फुङावसो बुस्थु गुदुं जानो लुबैयो Give me sun sunshine Give me sun rain Give me another chance wanna grow up once again la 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 इदि खननानै माबायोबा फिथाया गल जायोनो फिथाया इयो गल जालायनाङा माबा लादुआ इदि खननानै बानायनांगोन खोस्लिजों थ' दानना हरजाबाय आरो खोस्लियासो इदिमोन खोस्लिखौ दानगासिनो दानना हरगोन बिलाय लोगोफोर बे आंनि लेवार फिथाखौ जानाय नायनोबा फै जानो आलासि जानो आंनि लेवार फिथाखौ र' इयो जायाखैना नोंहा सिथावबानो इदि खालामनो लायथारनांगौ आरो मा सिथाव इदिबोथ' डिजाइन जायोना बेलेग डिजाइन संनायखौ बानायबाय थानो बेलेग डिजाइन मोननै मोनथामसो डिजाइन बानायनोसै लोगोफोर बिराद आथाथार इयो माबाया माइबाया आंनि लेवार फिथाखौ सावनो लेवार जायाखै बेलावसो बेलाव जिरिंफोर नैबे खेरेन्दाय फिथा खेरेन्दाय फिथा मायो बे जाबाय माला फिथा सौला माथो जायालै मा एगासिनो दं सासेया होजागोन बे माला फिथायानो मा इदि जाखो माला फिथा लोगोफोर
इसोर लेवार फिथा लेवार फिथा लोगोफोर ओइनो गोलैबाय दे थावा ओमफ्राय बे जाबाय सिथाव बेखिनिया जाबाय एन्थाब जाहाना तुस तुस तुसाय लारुनि ओंखाम जाखांनानै लारु बानायनायखिनि लायनोसै आं एसे उन्दुनो ओंखारो आङो मालायनि संनायाव बिदिनि बागाय थाबाय ओमफ्राय इदि गुफुर बानायनाया गुफुर जि बानायो लारु गुफुर इखाय सिनिखौ संनायावनो होखायो ओमफ्राय दसे एवबानो सिनिया गलिबानो जाबाय आरो आइ खांबाय र' एसे गुसु जाथोथोय लादु बानायनोसै बानायनोसै माथो जायाखै लारुआनो टाइम लायोलै गोजोनो लड्डू ही नहीं बन रहा है मेरे से लड्डू ही नहीं बन रहा है मेरे से देखो देखो इमान गिदिर बानायबाय ओमफ्राय जाबाय दे थरसे जानोसै आं थरसे लादुआ बेखिनिल' ओमफ्राय थरबासो ओंखारबावदों थरबा जागोन हाबथा बालासो जानो फैयाबा मोनजानाय नङा लादुखौ दासोल'सोनदां आंनो गाबोन थरबा जागोन हाबलाय ओंखारलाय होमबा गाबोन जोबगोन इयाव